फुलबारि गामि। फुलबारि गामियाव गोबां जोंनि बर' रायजो राजाफोर बेवहाय रायजो जानानै दङ। बेयावनो बेबायदि गोबां रायजो राजानि हाफ्रा बेबायदिनो भुटाननिफ्राय जिथु फैनाय जिथु दै, बे दैनि गेजेरजों फुलबारि गामिनि रायजो राजाफोरनि गोबां न'खरनि माइ गायनानै जाग्रा, आबाद मावनानै जाग्रा हाफ्रा बाला बुखांनानै दंहैजोबो। दा बेनिखायनो बे बाला बुखांनानै दंहैनायनिफ्राय माब्रैब्ला बेखौहाय रैखाथि होनो हागोन, बिनि थाखाय रायजो राजाफ्रा आंजों सावरायनानै खावलायनायलाय आङो बे रायजो राजाफोरनि थाखाय बेबायदि जिसिबि लानानै बे बाला हाबनायनिफ्राय रैखाथि होनो थाखाय जे लामाजों दैया थाङो बेखौ डाइभारसन खालामनानै होनो दिनैहाय आङो नैबे जिसिबिखौ लानानै रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय बेबायदि खामानि मावनानै आङो होफैनाय जादों। उननि समाव माबाफोर टारगेट दङ नामा खामानि मावनो? उननि समाव आङो दिनैहाय आङो बिसिडिसि ग्रुपनि दारै आङो बे खामानिखौ मावनाय जादों। फैगौ समाव जिथु जोंनि सोलिफुबाय थानाय हाग्रामा सारनि जिथु सरकार, बे सरकारनाव जोङो बेखौनो खावलायगोन रायजोनि जानानै, जेन बेवहाय जे दैया बोहैनानै जे दुब्लियाव हाबनानै दङ, बाला बायदिसिना लानानै दैखांनानै दङ, दा बेखौ प्रटेकसन होनांगौनि थाखाय आङो स्पेसियेलि आङो जोंनि सरकारनियाव बेखौ खावलायनानै बेखौहाय बान्दो प्रटेकसन होनायनि खामानिखौ मावगोन होननानै आङो बेबायदि सानदों। गुबुन गुबुन जायगाफ्रावबो बेफोरबायदि दैदेनगिरि थासेयाव बेफोरबायदि खामानिखौ मावना होनायखौ जों नुनो मोना। नोंथाङा माबाफोर फोरमायहरगोन नामा मावना होनो आङो थाखाय? बेखौनो खावलायगोन बयनिसिमबो, जे जे जायगाफ्राव बेबायदि जानानै दङ, बेबायदिनो जा हायो जोंनि चेयारमेन तरफनिफ्राय, जोंनाव बेबायदि बाजेटथ' गैया, आङो अब्लाबो पार्सनेल आङो बेखौहाय मावनाय जादों। दा बेबायदिनो जुदि अबेबा रायजोनियाव गोनांथि जुदि जानानै जुदि बेबायदि खस्थ' भुगिनांनानै थानाय रायजोफोर जुदि दङब्ला, बेबायदि खामानिफोरखौ, बेबायदि हेल्पनि खामानिफोरखौ मावनो थाखाय आङो बयनिसिमबो खावलायगोन। साबायखर होनांगोन जोंनि बे 1 नं फुलबारि गायनानै जाग्रा दुब्लियावहाय देग्लाय ओरैबायदि माने बे दै फाग्लानिफ्राय लोमसावनानै बाला थांजोब्बाय। दा दिनैनि दिनावहाय बेखौनो जोंनि दादगारि भिसिडिसि चेयारमेन बिथां दंफैयो। दा बिथाङानो दा जिसिबिबो ओरैहाय गेजेरजोंहाय जावख'नानै होदों प्रटेकसन थाखायहाय। बेखायनो आङो जोंनि दादगारि ओनसोलनि भिसिडिसि चेयारमेन सारखौहाय हामबाय होननानै बुंसै। दिनैनि दिनावहाय बेबादि जोंनि 1 नं फुलबारि गामिनि गायनानै जाग्रा दुब्लि बाला थिखांनायावहाय आरो गेजेरजों सानजाथिङै दैलामारिजोंहाय माने जावख'ना होफैनायनि थाखाय जों रोजा रोजा, आंल' नङा, बे हायाथ' फ्राय आंनि, नाथाय ओरैहाय आंनि खोलाहाबो गोबाङैनो खफबफैबाय। आरो बेल' नङा, ओरैहाय बैयावहाय गेजेरावहाय जाम्फै दङ। बे जाम्फैखौ जुदि सौखांनो हायोब्ला बियो थांगोन 2 नं फुलबारि फलाफल थांगोन बियो। बे दैया बबेनिफ्राय फैयो? बे दैयाथ' फारसेथिङै ओरैहाय भुटानावहाय एयारपर्टनि थाखायहाय माखासे हरैहाय भुरजों थांनाय नालाफ्राखौ होथेबाय। ओमफ्राय दा बेखायनो बेखौ होथेनायावहाय जोंनि गेजेरावहाय ओरैहाय दा माने जोंजों दानगारना हमबाय। ओमफ्राय दा बेबो मोनसे भुटानाव एयारपर्ट निफ्राय फैनाय ओरै नालाफ्रा, जेसेबां नालाफोर दङ, बेयो गासै जोंनि ओरैहाय फैबाय। ओमफ्राय फारसेथिं ओरैहाय बेबो भुटानिनो ओरैहाय जोंनि गेलेफुनि सानजाजों मोनसे फैयो। दा बे मोननैजों ज' जानानैहाय फैनायावहाय माने ओरैबायदि बे दुब्लिया जानजिफा जायो आरो बेबायदि। दा बेखायनो आं हामबाय होनदों दिनैनि दिनावहाय बेबायदि जोंखौ मदद होफैनायनि थाखायहाय। उननि समावहाय मा खावलायबावनो सानो सरकारखौ? दा जोङो बेखौनो खावलायनो सानो, थारमाने दाथ' बेखौहाय गेजेरजोंहाय बुरनानै होदों, खिन्थु बेजों जथेस्थ' नङा। उननि समफोरावहाय जाहाथे आथिखाल सोलिबाय थानाय गभर्नमेन्टआ जाहाथे माने बे गायनां फुनां जानाय दुब्लि। खौहाय जाहाथे प्रटेकसन खालामनानै होयो। बेबायदि मोनोब्ला माने जों जोबोद मोजां जागोन। सोरबा सासे बेक्तिनिल' नङा, गासैबो जोंनि बे 1 नं फुलबारिनि रायजो राजाफोरनि थाखायहाय बियो जोबोद मोजां जागोन। उनावहाय प्रटेकसन होयोब्ला सरकारा, अब्ला दैया बेवहाय गाखोनो हानाय नङा, जों बेखौ आसा खालामदों आरो। दा जोंनि चेयारमेननि सायावहायथ' जों नुनो मोननाया माने अनेक मोजां खामानिखौ बियो दा मावगासिनो दङ। आरो बावैसोनि सिगांबो बिसोरो बै मा होनो आफार माजि बस्थि आरो बिहारिफारा बेखौबो मावदोंमोन बिसोरनो। आरो दा दिनैबो रायजोफोरनि खावलायनायावहाय बिसोरनि थ्रुयैहाय गावनो जेनेबा जोंखौ मेम्बारफोरखौहाय ज' दैदेननानै लाबोबाय आरो बेवहाय मावनायनि थिरांथा होनानैहाय जोंखौ ज' ज'यैनो बियो दैदेनगासिनो दङ। लुबैदों नोंथांमोननि चेयारमेन? उन्दै समावबो दा जेरै जों दिनैहाय ज' ज' ओंखारदों, बेफोरबायदिनो जों ज' ज'यै मावलांनो जों नाजागोन आरो बिनिसिमबो जों आपिलखौ खालामो आरो उननि समाव जों बेबायदि मावनायनिफ्राय आरो बिनिफ्राय साबसिन आरो हामसिन आरोबाव जों मावलांनो हानायखौ जों मिजिंथियो।